तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय जाफिनलायबाय माने गोबाव समबो जाबाय नै सानब्रै सानबायानो जाबाय भिडिअ बानायनाया ओमफ्राय मा खालामना थाबाय थानो न'आवबोथ' बरिं जायो नालाय भिडिअ बानायनो थाखाय थेवबो अलरेडि आंना मबाइलाथ' गैखाला नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ मबाइलखौ माला लानो हायो बेखौथ' मिथिला आरोना ओमफ्राय दा साननैसो मा खालामनो मा मानो माने ओमफ्राय नोंथांमोनाबो कुइसन खालामगासिनो आं कुइसननि एन्सारखौ होगोन होआ सानबाय आरोना मा खालामबाय थानो कुइसननि एन्सारखौ होनोसो होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव Q&A भिडिअ लानानै फैबाय आरोना नोंथांमोना कुइसन सोंनो हागोन गोसो सिङाव मा दोङो मा सोंनो गोसो नोंथांमोना माने सिगाङाव होखाबायमोन आरोना नैबे 2021 आव Q&A भिडिअ खालामबाय ओमफ्राय नैबे 2022 नि जागोन ओमफ्राय नोंथांमोना Q&A भिडिअखौ माने कुइसन खालामनो हागोन आरोना ओमफ्राय बे मबाइलखौ आं बिनानावसो आपल'ड होदों आरोना भिडिअखौ माला होनाय जायो बेखौ मिथिलाङा बिनानाव मबाइलसो आपल'ड होगोन आरोना दा बेखौ रेकर्ड खालामगासिनो नालाय ओमफ्राय नायनोसै नोंथांमोननि कुइसनखौ मोजांखौ आं रिप्लाय हरगोन गाज्रिखौथ' अबाव इगनर खालामनाया साबसिनखा होननानै आरोना आरो नोंथांमोना गोसो सिङाव मा सानदों मा कुइसन खालामनो गोसो नोंथांमोना खालामबानो जाबाय आं गासैनिबो एन्सारखौ हरजोबगोन गासैनिबो माने हरनो हानायखिनिखौ हरगोन आरोना हरनायखिथ' अबाव हरनो नोंथांमोना नेनानै थादो Q&A भिडिअखौ नोंसोर नेगासिनोमोन नालाय दाना Q&A भिडिअ फैबायना नोंथांमोना कुइसन खालामदो ओमफ्राय आङो बे भिडिअ आपल'ड जाखांनायनि उनाव नेक्स्ट मोनसे भिडिअआव नोंथांमोननि ओमफ्राय कुइसननि एन्सारखौ हरजोबगोन आरोना ओमफ्राय जाय आंनि मेम्बारशिपआव आरो पार्टिसिपेट खालामाखै जेनेबा आंनि चेनेलाव जइन जायाखै नोंथांमोना जइन जानो हागोन आरोना आंजों लोगोसे थाफानोब्लाथाय नोंथांमोना बारा सिन्था खालामनाङा आंनि जि आपडेट जानो गोनां गासैखौबो नोंथांमोना नुजोबगोन आरो आंजों जइन जाना थाबाथाय आंनि गासैबो माने फैनो गोनां प्रजेक्टनि सोमोन्दै भिडिअनि सोमोन्दै नोंथांमोना गासैखौबो नुजोबगोन आरोना दाना आं भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै ओमफ्राय लोगोफोर जाय आंनि फंबायनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लिंकआ डिसक्रिप्सनाव दङ ओमफ्राय बे भिडिअ हेगारथ'वाखै आरोना भिडिअ हेगारगोन जेब्लानिफ्राय नोंथांमोना जुदि बे भिडिअनि लिंकआव थांनानै आंनि भिडिअनि सिङाव लिंकआव थांनानै जुदि 100 जन साबस्क्राइब खालामनो हायो अब्लानिफ्राय बेबो भिडिअ हेगारगोन होनदों आरोना नोंथांमोना जुदि नायनो गोसोबाथाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय डिसक्रिप्सनाव दङ लिंकआ